हेलो लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनो लाग्रोबाय। आं बयखौबो आंनि गोरबो सिंनिफ्राय आं बयखौबो दिनै आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो आं जासिहरनाय जाबाय। आंनि बे गोदान भिडिअआव दिनै नोंथांमोना बयबो दिनै नायलांनो हागोन। मोजाङै नायलांदो आरो नायनानै मोजां नुदोंब्ला शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम लोगोफोर, जाहाथे बे भिडिअआ गोदान आपल'ड खालामना नोंथांमोननियाव दिनै फार्स्ट सहैनो हायो। बेफोरबायदिनो नोंथांमोना शेयार खालामलायदो, साबस्क्राइब खालामलायदो। आं दानिया भिडिअनि आयदा लादों जाहैबाय गोरलैफोरनि बल जोनाय देखायनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांदो। सोलो लोगोफोर, बे गोरलैफोरखौ नायदोनो लोगोफोर, माबोरै बल जोदों नुबायना, डेन्जारसो बिसोरो। ओ मानि जोदों बाबु, मानि फैसानि बेसेबांथो? 100। बाब, चक्लेट जानो नामा? साबसे साथाम? वाह, गलखि मोनसेयाव जोसन नामा? लागाय। वाह, दामि। वाव, डेन्जार। सोर देरहागोन ओमफ्राय, सोरना बांसिन दं? हा? 200? वाव, डेन्जारसो माथो। दे जोदो। किपारा सोर? किपार थादो दे। जोदो दे, दा होसोलायसै। जोदो, किपार थाहैदो। जोदो। सोलायदो दे। कर्नल। उननिथो 9-10 अबे गोसोफारि नामा? क'क्राझारनि लंलाजं, बारहुंखा भार्सेस लंलाजं। शिलं आजंनिया लाजं। ओरैनो बारहुंखा हरनो शिलं। बारहुंखाया बारसो जेनबाय ने? बारहुंखा जाहैबाय नामानो ने? बोरैबा किपारानो गुलुंबाय आरोखि बिसोरने। बबेनिफ्राय फैखो बारहुंखायाबा ने? शिलंआव होमब्ला गरसे देरहानो दं ने? शिलं आजं दामि। शिलं आजंनि बेल्टा। कर्नल। उननिथो 9-10 अबे गोसोफारि नामा? क'क्राझारनि लंलाजं, बारहुंखा भार्सेस लंलाजं। शिलं आजंनिया लाजं। ओरैनो बारहुंखा हरनो शिलं। बारहुंखाया बारसो
दसे जेनबाय ने बारहुंखा जाहैबाय नामानो ने बोरैबा किपारानो गुलुंबाय आरो खेबसेनो बबेनिफ्राय फैखो बारहुंखायाबा ने शिलंआव होमब्ला दसे देरहानो दं ने शिलंआ जों गामि शिलंआ जों बेलदां ओ सोर देरहाखो बाबुमोन हा सोर देरहाखो सोर जेनेरेल देरहाबाय नाइननि क्लास 9नि ने बारहुंखा ना शिलं शिलं मोनजायो बारहुंखा मोनजायो ने जेननाय मानसिफोरखौ नोगोद फैसा होनानै लाबोदोंमोन आङो आच्छा ओमफ्राय दाना हनै थांजोबबाय फैसायानो खोनाबायना लोगोफोर क्लास 9आ देरहाबायनो नामा ने क्लास 9आ देरहाबायनो लोगोफोर शिलं आजं देरहाबाय आरोखि बिसोरो बारहुंखाया जेनबाय जाहैबाय लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि नुदों साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामदो लोगोफोर बयनोबो हेल्प खालामलायदो बिदिब्ला एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय